हेल' रायजोफोर नोंथांमोनखौ नवजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय जाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोना जालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै रायजोफोर गामिनि गासैबो माने बिथांमोना साब्रै साबा लोगो नांनानै आक्सा फिसिदों बिराद माने समायना नैया बिसोरो ज' लोगो नांनानै माला आक्सा फिसिदों आं नोंथांमोननि सेराव आगोल एसे खेबसे खिथिबावदोंमोन बिथांमोननि ग्रुपखौनो माने बिथांमोना बे समाव गैयामोन नैया बेयाव लन सन गैया नैबे बे आं खिथिदोंसो नोंसोर रायजोफोरनो रायजोफ्रा दाबो आक्सा फिसिना नङा होमबा रायजोफोर मा बुंदों लन गैया फट' होननानै जाय नायग्राफोर नोंथांमोना जुदि हायोब्ला बिथांमोननि माने आक्साखौ बायबानो जाबाय बिनो लन आक्साखौ बायबानो लन नङा होमबा आक्साखौ बायबाय जा फिथिबखौ बाय एलाय बिथांखौ आगोलबो नोंथां होनदों माने बिथांमोना मा होनना बुंदों बेखौ आक्सा बिलाइ इन्दि बिलाइखौ फिसिदोंमोन माने खादोंमोन आरो फिसिदों नङा खादोंमोन ओइ बिसा हौवा हानदो खादाबायलै ओइ खासेबा आरो नैया रायजोफोर नोंथांमोना नुगासिनो दं नैया आक्सा बिलाइ जि माने मा होनो बेखौ इन्दि बिलाइ जोंनि बे कामरुपियादै जोङो नैबे इन्दि बिलाइ होनना बुङो जों गवालपेराजों मा बुङो मिथिया जों सानजारिजों बेखौ इन्दि बिलाइ बुङो जोंनि इन्दि बिलाइ बुंखायोना जोंनिया सानजारिबाबो गवालपेराबाबो इन्दि बिलाइनि बुंखायनो माने जोबोद मोजां जायो जों जे एम्फौ जायो जे लाथा एम्फौ बे लाथा एम्फौखौ बिथांमोना बिराद बरियासो फिसिबाय थादों बे सासे बोरायाबो नैया बिराद बरियासो माने खागासिनो दं बिथिं नैया बिसोरबो माने बासिगासिनो दं आं दायो भितराव बेसेबां दोङो आं दिन्थिनो नाजालांगोन आरो बेसेबां मा रखम जाखो बिथांमोना हयथ' आंनो माने खिन्थागोन बा आरो बिथांमोना जेसेबांखि फिसिदों बे फिसिनायखौबो आं नोंथांमोनाव आलायना दोननायफोरखौ फारि फारि माने भितराव खिथिनो नाजालांसै आं नैया बेबायदि नैया भितराव माने बिथांमोना फिसिना दोनदों नैया जोंथ' जानानै बिराद गोथाव नाङो नैया मोनदों नामा दायो बिमा जादों नामा आदसा नैबेफोर माने मा बिमा जाजोबना दङ दा नैया बिराद गिथावथाव मोनो नैया माने गिथावथाव मोनो बिराद नै मा जादों थैबायनो मायो मा जादों आदसा ओइ लोमजादोंनो एबा लोमजायोनो दै बे मिथिया आङो नैफोर सब मोनजोब्बाय एसे फिथि हासिगोन गोरलै नैबे बिमा गोदोर नैबे बिमा गोदोर आरो आदसा नोंसोर खैजोन नोंसोर साबा न आदसा नै दासो गोरलै थरासेबाव आरो नैबे मा लोमजा गोलैना दङ दा माने मा इसोरो माने मानो खारन लोमजायो इसोरो गुस्लायदो नैबेसा बेबायदि माने बिगुर गजोबगोन जाय रोङा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानैनो सोलोंनो हागोन मानो नैया बे बिगुर गखांनायनि उनाव मा जागोन इयो नैसा आदसा नैया नैसा जागोननो बरिया आं खेबसे फारि खेबसे खिथिलांसै बिथांमोना बेबायदि माने बिलाइ होयो ज'यैनो माने बिथांमोना लोगो नांनानै माने फिसिगासिनो दङ एम्फौखौ अखा खोरोमबाय थादों बिराद अखा खोरोमदों अखा खोरोमबा लोमजानाया बारा जायो नामा बिलाइ जाबाय थागोन आदसा माने इमान धुनिया खिफ्रा नैया जि गिदिर गिदिर नैया खिया बिराद गिदिर गिदिर नैथिं बजायसो आरो ओइया पुरा गोसोम नैया बिराद गिदिर गिदिर खिया नैया इमान गिदिर गिदिर खिथारनायसो नोंसोरो जानानै नोंसोरो ओरैनो बेसेसो फानो किल' किल' 400 बापरे बाप खैदिनाव फाननो हागोन दा इखो खप्तासे नांलिया फाननांसिगोन आरो माने आदसा माने लाथा हाखांनायनि उनाव
लाथा खांनायनि उनाव जोङो नैखौ दा जेनेबा गाबोन समनिया मोनबा ओमफ्राय हरनै दोनबानो जिरना जाजाबाय जिरनानै फाननो हाबाय हरनै दोनबानो गाबोन समनिया दोननानैखि जिथिया लाथा खागोन होमबा जानो हानाय जाबाय आरो एम्फौआ फाननो हानाय जाबाय आरो फाननै सायाव फाननो हाबाय जानो हिसाबा जानो हाबाय फाननैसो फानबाय जानो हिसाब जाबाय नोंसोर आंना फानगोन ना जागोन फानगोनबो जागोनबो हि दागोन ना दाया हि दाफेराखै जोङो दानायालाय फानगोन फिथिबखौ फानो बेसेबां 800 बापरे बाप दाख्लै 10 केजि फानखांबाय 10 किल' बापरे बाप बेसेबां मोनखो 8,000 टाका 8,000 टाका मोनदो नामा 800 बा किल' बा 8,000 टाका जाया होमबा बा बैसा बुरजा मोनबाय दं 8,000 आं नोंसोरो हा खै मायाव आइ टटेल खै मायाव मासे नाङा आदसा बिलाइफोरा मोनबो लाबसै गुवाहाटीनि बा थाबाय थाबाय लायोना नोंसोरो गारि लाङो ना फैयो ओइ बा लान्दा गारि थांला जोंनिया बिलाइ होनो हायिनि मा जादों एम्फौआ नायलाय बिलाइ गैयिनि दासो फैदो बिलाइ दासो दा नै बुरा जाखांनाय दिसोनाखै फिथा दंजोबो नैया बिराद खस्थ' मोनदों मोनजायैनि बेसे खस्थ' मोनदों नैबेबो नै देरखांबायानोखा नैबे दाबाय गोरलैखौ होबावनो मोनदों मालाय सानां बालांलाय माहाय दिनिलाय जाहाय मिया हरफायनो गोनां दिनि सानावनो फैसिगोन मुनिफ्राय लाबखो नैखो नै मेसिखो बिलाइखो रङियानिफ्राय लाबदो रङियानि लाबदो आदसा ओइलै नाया बिलाइया खाथुम दैखौ बरियासो लाबनानै साफानो बासिनानै ओइया सुनायदो बरिया सुगोन सुनानै उनाव आरो दा बे भितराव हैलायगोन बरिया मुथा खाजोबगोन नों जायोना जायालै जायोना जाया जाया अखा हासिगोन एखे सोरांसिगोन बिराद सोगोमदो नैया साथिं नोंथांमोना खोनादों अखा हासिगोन नैया पुरा बरियासो बिथांमोना मावगासिनो दोङो नैया जोंनि बर' हारिनि नेरसोन इन्दि बिलाइ आइजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आङो लाथा फिसिनायखौ दिन्थिबाय आरो बिथांमोना जोबोद मोजां फिसिदों आक्सा बानाय माने लाथाखौ फिसिनानै बिथांमोना इन्दि माने खुन्दुं बानायनो फानदों फिथिबखौ आरो बिथांमोना माने एम्फौखौ फानदों 800 टाकानो फिथिबा बिथांमोना दहायनो फोरमायखाबाय जोबोद माने 10 किल' माने फानखांबायनो खेबसेबाव 8,000 टाका मथा मथि फैसा मोनसाबबाय आरोबाव बिथांमोना माने बे लाथाखौ मोजां फिसिनानै धुनियासे माने फैसा मोननो थाखाय आरो लोगोसे जानो थाखाय आरो लोगोसे जाहाथे बिथांमोननि जि इनकाम बे इनकामा बेबायदिनो जाहाथे सोलिबाय थाथों बिथांमोना बेबायदिनो माने फिसिदों आरो नैया